बुरि देहा सिंफोरानो साख्रुब सुख्रुब बे बुरि देहायाव जोबनोनो थांला हाबाब सानाय सुनायफ्रानो नै हा नङालायनो हा आंलाय दासो उन्दुथारदोंमोन माथो हरफोरावबो साख्रुब सुख्रुबजोंनो उन्दुनोनो हाबाय बाया नालायथो हाबे बायदिनोथ' सानजौगुलायथारबाय आरो मा जानाय नंला बुरि नों सिखारथारनांसिगोन गोख्रै सिखारनानै नाहा फारसे थांथारनांसिगोन आङो बुरि देहाबाबो हारसिं जिबन बे नङाबानो जेबो राहायानो गैया हा दाथ' ओंखामखौबो संस्लाबनो हाखानाय नंला आङो मैयानि रुथि गांनै बासिखौनो बोननानै लांनोसै आङो र' मालाय बुरै ना सानो थांसैलाय नामा नोङो नाखौनो बेफोरबायदि सानफ्रामबो सारबाय थायो नामाब्रा आबै औहाय आबौ नै थांनोसैलाय बुरिया हा बेफोरबायदि नाहा फारसे थाङाबा माथो राहा दङ बे नोम्बैयालाय हा आंखौथ' रावबो जिराय जाहोग्रा गैयाना गाव हारसिंनो नागिरबायनानै जाबाय बायाबा हा बेनोथ' जाहोगौमोनब्रा बुरै जेब्ला नोंहा जोंजों समान सासे फिसाज्ला थानायमोनब्ला औहाय आबौ हा बेनोथ' हा माथो खालामबावनांगौ आंलाय दालाय नोम्बौआनो आंखौ हरखाबै गारनानै थांबाय औ नोंगौ आबौ नों थिगखौनो बुंदों आंहा फिसाज्ला सासे थानायमोनब्ला जोबोर मोजां जागौमोनहाय आबौ आंखौबो नायगौमोन जाहोगौमोन बियो मालाय दा हनै हारसिं जिबन माथो राहा दंबावो आंहा आबौ जेबो नङालै आबै बेफोरखौ सानबाय थानाङा नै नोंसौला दङ नंगौना आबौ औ आं नायगोन ना आबै नोंखौ नोंनि गोथै सह'आव आं सहरहैगोन थै साला सैमा बांग्रा बेरे फुंजानि थैनाय थांनायनि बाथ्रा हा आंखौ गोख्रै थैजानोसो लुगैखो ना माखो नोङो आया आं थाब थैबा बिराद मोजां मोनथारगोन ना नोङो साला आरे बुरिया गोदाव सोराव साला सैमा बांग्रा नोंनो थै नोंनि गासै खान्दानानो थै थैया माथो आं दानो साला बुरिया मोजां बुंबा माबा रागासो जोंगावलाबायनायखौ मासि जाम्बि बिलाय बुरियालाय साला अननानै मोजां बुंबा आंखौसो बेरे फुंजानि खाव रायनानै गालांगारबायलै बे बुरिया थोद हे इसोर आंनि जिउआव बुरजा ना गाखोथारबा हामथारगौ हे मा जाखो बेलाय मा जाखो हा माथो नायानो मासेबो फैदिया हे आनान गसाइ मा खालामनो सानखो नोङो आंजों बे खेबाव फैयाब्ला जेखौनो दैयाव फिनज्राब गाहरथारगोनहाय आङो हे आनान गसाइ मदद खालामदो दालाय मानोथो ज्राव फैदोंहाय ओइ आनैसो बेफोरबायदिनो ना फिसा फिसाखौनो हमबाय थायो बेफोरबायदि ना गोरलै गोरलैखौ हमनानैलाय मा जानोलै आनै नै जोंफोरबायदि दै गेजेराव हाबनानै गिदिर ना हम जारला माला राव बुंलाबाय थानाङा नोङो रामान्दा
मिन्थिनानैबो मिन्थियै बायदि देखायो हा बेफोरबायदि ना गिदिरखौ हमनो थाखाय दै गेजेराव थांनाङाफा दै गोथौआव अब्लासो गिदिर गिदिर नाखौ मोनगोनलाय आङो आरो बे बैसोआव आङो दै गोथौआव थांनांगौब्ला आं नाखौ नङा नायासो आंखौ जागोन नंनायाथ' नंगौ अब्लाबो आनैसो बेफोरबायदि फिसा फिसा नाखौलाय मा दाम मोनगोन नोंलाय सानलाय नोंनो माथो खालामबावनो आरोलाय बुरि बैसोफोरावलाय जिखिनि मोनो बेनो थोजासे आंनि थाखाय दायो नोंसोरहा देहा दङथ' सेंग्रा बैसो बेनिखायनो गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हादोंना नोंसोरो र' फैगोन सानसे नोंसिनिबो सम फैगोन अब्ला बुजिगोन नोंसोरबो हाबाब दोखो मेंसोगारथारबायसोहाय माबा र' उखैनायबो मोनबाय मैयानि रुटि बासिखौनो बोनना लाबोनायखौनो जानोसै आं औ नै रामुआबो बहाय थांखो उखैबाय बिहाबो सिबाय फुंनिफ्रायनो जेबो मोनजाथाराखै ओइ रामु बहाय थांखो नोङो फैद' जानोसै रामु हाय रामु रामु नै बांद्राया बिथिंसो दङ नै फैद' जाफैद' नै रामु नै बे रुटि बासिखौनो जाथ' दे दा हाथायनिफ्राय फैबा सानैजों गोथाव संजागोन जोंहा हाय नानि आबै बे ना गिदिरखौ हा बबेनिफ्राय लाबोदों नोंलाय आबै बबे आबै बे नाया ना आंनि फिसाया सारनानै लाबोदों आबै दैसानिफ्राय बेखौनो संख्रि बानलु जानो मोनबाय बायो खोमा होननानै एसे फानफैदों आङो नोंनि फिसाया लाबोदों थिगानो जादों आबै थिगानो जादों बेफोरबायदिनो एसे एनै फानलु फानला जायाबा जों गोरिबनि न'खरा बोरै सोलिनो ने आबै औ आबै बिनिखायनो आंहाथ' गैया आबै हारसिं मानसि बेफोरबायदिजों नङाब्ला देलाय आब' बे ना फिसाखौलाय हा बेसाङावथो फानदोंनो 150 केजियाव हाबाब 150थार केजियाव गोबांद्राय जाद्रायासै बे हा मा गोबांद्राय जाद्रायलाबायनो बेसांखिनिनोखा केजियाव अब्लाबो गोबांद्राय जाद्रायबायदां ओइ आबौ ओरैजाय फै गिदिर ना खम दामावनो मोनगोन एकदम थाजाथार गिदिर ना औ लांफै आबौ दैमानि बोरलि ना बामि ना सान्दा ना जि गिदिर ना दंथारो नै आबौ थिगानो दङ दे दिनै गिदिर नाखौनो जानि औ हा ना गिदिरखौनो बाहायथां ना फिसाखौलाय बहाथो जानो हागोन नोंलाय बोराय साला आंखौसो आब' होनलायबावदों बेवहाय आबै नोंनालाय बेसेबांथो केजियाव बारा नङा आबौ मिलायनानै होदो दे अब्लालाय सुदो आबै दिनै ना गिदिरखौनो जादोनि दारमासथिनि नै आबौ बोराय साला ना एकदम थाजा ना लांफै रायजोफोर नै गिदिर ना सान्दा ना बारलि ना नै लांफै रायजोफोर एकदम थाजा ना फिथिख्रि ना खावै ना लांफै रायजोफोर फैदो लांफैदो रायजोफोर थाजा ना आरे नै फिसाफोर आंनावबो थाजा ना दङ गोरलै ओइ फिसाफोर ना गोरलैखौसो जानांगौ बेनावसो गोबां भिटामिन थायो गिदिरखौ जानानै जेबो लाब गैया नै फिसाफोर
गैया बे बुरिखौ रावबो खाथिर खालामा हाबाब दिनैब्ला आङो बे ना मानैसोखौ फाननो हागोन ना हाला जाखो मोनालाय लांनोसैसो दाबो मासेबो फानजेननोनो हायाखै आङो ओहो जानाय नंला बे ना मानैसोखौ आङो खम बेसेनावब्लाबो फानलांथारनांसिगोन हा बिनि थाखाय सोरबा सोंफैनोबो नांगोन ना गैया रावबो सासेबो सोंफैया हे गसाइ मा खालामनो सानखो नोङो आंजों दिनै आङो जायालासिनो रसा नांनानै थानांसिगोन नामा ओइ आबै खोनाबायना बे नाखौ नोङो बेसेबाङाव फानदों हो हो अ ए नै फिसौ 130 आबौ केजियाव है आबै बाराद्राय आङो 80 होबा गासै नाखौनो लानानै थांनोसै आबै हाबाब फिसौ 80 खमद्राय जागोनदां आबौ जाया आबै बाजारावबो रावबो गैखाला बे नाखौ बायनो थाखाय आंनोनो हरजोबदो आबै नोङो 80 आरो हरनो हायाबा नांलालै आबै हो दे फिसौ जागोन दे 80 2 केजि दङ आबौ लांदो हाबाब गसाइ बेखिनि रांजों मा मोननांगौ आङो जेरैबायदि दाम जादों माल बुस्थुफोरा बे रांजों आङो माइरंसो लांनो ना संख्रि बानलुसो लांनो बेराफारसे बनानो थसेबो गैया हे गसाइ खाफाल आंनि बेफोरबायदि ओंखाम गोजा बोरै जाबाय थानो हे गसाइ ना संख्रि बानलु दं ना माबाफोर मोजां ओंख्रि दे जादो रामु फिसौ जोंना बेनो खाफाला